Praise the Lord. गिबि थारावनो जोंनि जिउनि बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टखौ आं हामबाय होनदों आरो नैथियाव आंनि गोसो गोथार जिउनि अननायनिफ्राय थार जिउनि लामानिफ्राय आं नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै आं इसोरनि बायखौ बुंनो थाखाय लादों। बे इसोरनि बायखौ जों बाइबेलनिफ्राय जों नायनि। जों 1 राजानि 11 आयदा 9 पदआव जों नायनि। बेखौ नोंथांमोना बाइबेलनिफ्राय बेखेवनानै नायनो हागोन। आं फरायलायला बाथ्राखौल' बुंलांनि। सलमन राजाखौ इसोरा खननै दर्शन होदोंमोन। मानो होनबा सलमन राजाया बे समायाव बेयो मोदाय देव देवी बहुद बेफोरबायदिनो मुर्ति मुसुखा खुलुमनायनि थाखाय इसोरा बेखौ हामजायाखै। बिनि थाखायनो इसोरा बेखौ खननै दर्शन होदों गावनियाव गिदिंफिननानै फैफिननायनि थाखाय। नाथाय बे गिदिंफिनना फैयैनि थाखाय इसोरा बेखौ राग जोंदों बेफोरबायदि लिरनाय दं। आरो बियो राजामोन, सासे राजाबाबो बियो बेफोरबायदिनो इसोरनिफ्राय बियो गिदिंनानै फैफिननो हायाखै। नाथाय जों बाइबेलाव जों गिदिंनानै फैफिननाय गोबां मानसिफोरखौ जों नुनो मोनदों। गिबियावनो जों अमा गुमग्रा। बे अमा गुमग्राया बिमा बिफानिफ्राय धोन सम्पति फाननानै बियो गोजान देशआव थांदों आरो थांनानै बियो गासैखौबो थाखा फैसा बिफानिफ्राय लानायखौ बियो ताज जुवा गेलेनानै गासैखौबो बियो फोजोबजोबदों। आरो बिनि उनाव आस्थाम गावनि बिफानि होनाय गस्ला लंपेन्ट गासैखौबो बियो फानजोबनानै बियो आरो बेल' नंबावा, बे गोथौयै लिरना थायोब्ला बियो बैसाफोरजोंबो बियो बेफोरबायदिनो फाबाव गोग्लैदों। बेनि उनाव लास्टाव बेनाव मोनसे अनुताप फैदों। गाव जेबो गैथारैनि थाखाय आंनि आफानि न'आव गोबां धोन सम्पति, गोबां जानाय लोंनाय एग्रे बेग्रे दङ। बेखौ साननानै बियो आरो बै अमा गुमग्रानिफ्राय जि हादराव अमा गुमदोंमोन, आंखाल जादोंमोन, बे जायगानिफ्राय बियो गिदिंनानै बियो फैफिनदों। फैफिननायनि लोगो लोगोनो बिफाया बेसेबांबा रंजादों आरो बेखौ गोबानानै लादों आरो बेनि फिसालानि थाखाय बियो मा खालामदों? पार्टि खालामदों होननानै जों बाइबेलाव जों नुनो मोनो। बेनि थाखायनो जों मानसिया बेकस्लाइड जायो। खिन्थु बेकस्लाइड जाबाबो जों बाइबेलाव लिरनाय बायदिनो जोङो अनुताप खालामनांगोन, गावखौ गाबखांफिननांगोन। धोरोमियाबो गोग्लैयो, इसोरनि मानसियाबो गोग्लैयो, पास्टराबो समाव जानाय लोंखांनाय आंखालनि थाखाय, बानलु संख्रिनि थाखाय बेबो गोग्लैयो। खनसे नङा, खननै नङा, खनथाम नङा, खनब्रै नङा, बेफोरबायदिनो हाजार बार समस्यायाव गोग्लैगोन, थाखा फैसायाव गोग्लैगोन, बेफोरबायदि इसोरनिफ्राय गोजान जालांगोन सम। थेवब्लाबो जोङो इसोरनाव जों अनुताप थानांगोन। बोसोन बिजाबनि 24 आयदा 16 पदआव बुंदोंमोन, धार्मिक बिलागे सातबार पदलियाव आखुथिखौ जोङो सिखारनानै फैनांगोन। जोङो बिनियाव जोङो गिदिंना फैयोब्ला इसोरा जोंखौ अनसोगारो। इसोरा क्षमा होग्रा इसोर। जोंनि इसोरा जिबिद इसोर, जोंनि इसोरा गोथां इसोर, जोंनि इसोरा क्षमा होग्रा। आरो ओरैबायदि क्षमा होग्रानो सासे मानसिखौ 70 गुन बार क्षमा होनांगौ होननानै बुंदों। इसोरा जोंखौ खनसे नङा, खननै नङा, जों हाजार फाबाव गोग्लैबाबो इसोरा जोंखौ क्षमा होयो। बेनिखायनो जों इसोरनियाव गिदिंनानै फैनांगौ। जों बेकस्लाइड जानानै थाबायल' थानाङा, जों अनुताप खालामनांगोन। अनुताप खालामनानै जों इसोरनियाव फैबासो इसोरा जोंखौ अनगोन लोगोफोर। बेनिखायनो फै, जों बबेबा बिषयाव गोग्लैनानै दङब्ला जों गिदिंनानै फैफिननि। गावखौ गाव जोङो दांख्रोबनि, आं बबे बिषयाव गोग्लैबाय दं, आं बबे बिषयाव उनस्लदबाय दं, बैफोरखौ जोङो जों बेखौ उनस्लदनाय जायगायाव जोङो मा खालामनांगोन? इसोरनाव जोङो फास्टिं थानांगोन। फास्टिं थाबासो, उपबास थाबासो बै जि मुरा, जि रोदा, जोंदि बेकस्लाइड जाबाय थायो, सोरबा थाखा फैसानि थाखाय, सोरबा हिन्जावनि थाखाय, सोरबा तासुवायाव अबेबा मोनसे समस्यायाव गोग्लैबाय थायो, बेनिफ्राय जों उनस्लदनायनिफ्राय जों इसोरनियाव जों गिदिंनांगोन आरो फास्टिं थानानै बेखौ जोङो जावफुनानै गारनांगोन। बेखौ जों दानस'बा खोलोमल' होबाय थानाय जागोन। जेरै हमनानै ला सापात बागाननि मावग्राफोरा मिथिगौ, बिजौखौ दानस'यो आरो बियो रोदोमफिनो, आरो बिजौखौ दानस्राङो आरो रोदोमफिनो। खिन्थु जों बेखौ मुराखौ थाल्लाय गारहरनांगोन।
जों 1 नाम्बाराव जोङो फास्टिं थानांगोन 2 नाम्बाराव जों प्रार्थना बिनांगोन 3 नाम्बाराव जों बाइबेल फरायनांगोन 4 नाम्बाराव जों इसोरनि बाथ्राखौ जों खोनासंबाय थानांगोन 5 नाम्बाराव जोङो इसोरनि मानसिजों जों सहभागिता लाबाय थानांगोन बे मोनबाखौ जों मावनो हाबानो जों बेकस्लाइड जानाय नङा लोगोफोर जों गोसोआव लानि बे बेकस्लाइडनिफ्राय गोजान जानायनिफ्राय जोङो गोजान जानि जों गोग्लैना थाबाबो जों बेनियाव फैफिननि जोंनि थांखिया जोंनि मिजिङा जोंनि आसाया जाबाय सोरगो रायजोआवसो जों सोरगो रायजोनि थाखाय जोङो गोग्लैना थाबाय थायोब्ला जोङो माब्लाबा सोरगो रायजोआव थानाय नङा बेनिखायनो जोङो सिखांनांगोन मोसौफोरखौ इसोरा बुंदों बै जेसिया पुस्तकाव मा नोंसोर दाबो मिथियानो मा जुनारफोरानो गावनि गलिखौ मिथिनानै गिदिंना फैयो जुनारफोरा नोंसोर मानो दाबो गिदिंना फैया ओइ इजराइल जातिफोर होननानै जोंखौ बाइबेलाव जोंखौ स्पष्ट फै जों बाइबेलखौ फरायबाय थानि बाइबेल फरायबाय थाबाबो जोङो इसोरा जोंखौ खेराव खालामनानै लाबाय थागोन इसोरा जोंखौ अराय सम बे गुसुं